পইলানো যত 19 দফা টিপার সারনাং হামবাইয়া ফারো বেলাই খাই খামানি বিসিংতৈ তিনি আসুগুই তংমালিয়া मियानि सिमी कक थाइजा थानि साना बागै नंनि बुस्थाङाव मा फाइकिया तामनि हिमालय जों बेलाई खाइ खामजाक मियानि जे इन्सिडेन्ट हंमानि खमलंनि जे खम्पै एकाडेमि व टीपीएफ नि ह्यूमन राइट्स नतै जाबो कैसा पान्डा खाइकिया ओ पान्डा फियाबा 10 तारिख डिसेम्बर तंमाने ओ 10 तारिख डिसेम्बर नि जे पान्डा न तिनी तामनि बागै 16 तारिख फायना नांखा आबं टिकचा नंनि बुस्थाङाव साना नंसोगो तामक माले चिनि तिप्रा मथाय हायकाबा बुबाग्रानि नाहारुंबाय जों जेबाबे जों चिनि जे प्रोग्राम बा चिनि मुभमेन्ट कायसा सक्सेस नङै दंगो दिल्ली मुभमेन्ट हिन्दी थांनाय 15 तारिखआव एडिसि हाबंबाय लवा जिजाक जेटा फुटबल टुर्नामेन्ट आबो कायसा हिस्टोरी तिब्राव आ प्रोग्राम एमन खनाय थका चिनि इंडियानि फर्मार कैप्टेन बाइचों बुटिया फायै एकदम चिनि आ प्रोग्राम ना हेतो खलाय जे आबो हायरक न एकाबा थानसा न उनकोना बागै नष्ट खलायन बागै डिसमिस खलायन बागै तिनिकाय षडयन्त्र टीपीएफ तिप्रा मथा न जे टार्गेट फ्लाइट माने अब सराय लुकुरंनि मकलो अब साल फेरेर सिजाग्रदक साल बेरेरक सिजाग्रदक ngै फाइकिया तिनि अब कैसे जों जक्तन सराय के सैमानो 10 तारिख नि जे प्रोग्राम अब भाई खायै 16 तारिख खलायमान कारण हंखाय 15 तारिख चिनि अलरेडी प्रोग्राम काय सक्सेस दंगो अबनो कालिमाक्तो खलायनो बागै कैसा प्रिप्ला होनो जों वानसगो अब कैसा षडयन्त्र बिलाइ खै चिनि बागै हामिया जों वाइटीएफ तिप्रा मथा अब जों नासिगै दंमाया अब हायखायनो जों तिनि खरं तिसनानि बाध्य अंखा जों प्रयोजन नांखा अंखाय जों बुगारनो बागै जों थैदानै राजि दंगो ताई अर साना क्लायो मिया जे बुगारनो फिजिकल असर्ट एखाबा डिसरेस्पेक्ट दागा सपा खप्ति मुसमानि अब बेलाइ खेलाजि मानसिजा अब चिनि सोसाइटियाव बेलाइ खेलाजि मानसिजा तिनि पाताल कोइना जमातिया मैडम आं सानान मुसंगो नों तिनि हा दफानि कक साइ दंगो नों तिनि 19 हदाना नों बानजिरनान बागै नों निनि एनआरसी नों दाबि खाइ जों जे मुगै दंमानि अब किन्तु कक बाइसिमी अब सराय नुगै फाइकिया अब कोन खाबाया नों तिनि जेनिनि समर्थन दङ जेबाबे नों मिया बुबाग्रानो जेबाबे बरक अब हायकै जों सराय नुखा जे दागारखा बक्सा खक्ति बसका बना फिजिकल हेसारके दागारखा अब बेलाइ खिना लाजि मानसिजा चिनि सोसाइटियाव अब हायरक बेलाइ लाजि मानसिजा कैसा हा दफानिते कक साइतनाय कैसा समर्थन एखाबा लीडरशिप अब बेलाइ खैनाव चिनि बागै लाजि मानसिजा हायजागो आं टीपीएफ नि सुप्रीमो चिनि मैडम पाताल कोइना जमातो आं सानानि संगो ताबुक थानसानि जराव थानसा जुदि नों तिनि थानसाव फ्लाइका गांखाय ओ भाइंला खामन कारण हंखाय जों थानसानि बिसिंथि खायै जों बुगाग्रानि इमां जों 19 जे दफानो जों ओ हाव श्री सिटी नि जे फाइ जे आगिनि सिम फाइपेमेनि आहा एखाबा लेन्ड जे मानथाय न जों रक मानान बागै जे थानसानि खरांगो आबर नों जुदि न आरो षडयन्त्र एखाबा आबनो नों जुदि डिसमिस एखाबा नासरे मं बरन तुखांखाय जों वाइटीएफ जों बुगाग्रानि इंगै जों आबो नासिक तंलाक जों आबनो जवाब रिनाय ताइके सां लासो सानानि मुसंगो जे निनि जे समर्थन मिया जेबाबे बुगाग्रानो मक्कलनि मुक्ति क्लारिखा अबनि इंगै नों माप सानानि दरकार अति सत्तर नों माप सान्दि हाय खेले जों आजुगै तंलाक जों वाइटीएफ आजुग तंलाक तिप्रा मथा आजुग तंलाक 19 दफा तिप्रा सर आजुग तंलाक नों आबो माप मासनाय हामबाय।